बे रायजो लाना फैनायाव बिथां टारजान बर'ना दैमारि आं बिथांखौ बुंनो थांलायला बिथाङा दिनै नुथारनाय आं देख नुथारनाय बिथाङा गान्जा फाग्ला खासे मेनलि खोथायानो गान्जा फाग्ला बिथाङा जिबायदि खोथा बुंदों बिथांनि गासै खोथायानो मिनिंलेस बेयो मोनसेबो खोथा नङा बेनि खोथाया मोनसेबो जायाखै बिथाङा मिनिंलेस बिथाङा गान्जा फाग्ला बिथाङा उकिल टारजान बिथाङा गान्जा फाग्ला खुलुमबाय बयखौबो फिन आरोबाव बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आङो मानि सोमोन्दै आपडेट लानानै फैदों टारजान गयारिया खौरां बिजोङाव अजद होनायखौ लानानै मुन बसुमतारिया फिन आरोबाव टारजान गयारिनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंदों मुन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों जे टारजाना सासे गान्जा फाग्ला टारजाना सासे गान्जा सोबग्रा मानसिसो होननानै टारजाननि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव मुन बसुमतारिया गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन रायजोफोर बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोलाय मबाइलबो बुख्रुबगोन दा बे सुंद' भिडिअ क्लिप्सखौ आङो फेसबुकआवहाय मोनदों फेसबुकआव मा लिरदों आङो फरायथिनि नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय बेवहाय लिरदों सान्तिपुर अदालगुरि खालबारि हादानखौ दिनै 10:30 फरेस्टफ्रा होस्रांहैदों रायजोफोरजों बुलाय सोलाय जादों बेबायदि होननानै फेसबुकआव लिरनानै होदों थारैनो बेसेबां सैथो आं बेखौथ' दा जेबो बुंथ'नो हाला दा जाथाया बोरै जामारदों नोंथांमोना जुदि मोनथिदोंब्ला कमेन्टआव लिरनानै फोरमायहरब्लानो जाबाय रायजोफोर दा बे समाव आङो बेखौसो बुंनो सानदों बिमाजों समान बैसोनि आइजोनि मोदोमावहाय लावथिजों बुनानै बेबायदि मानजा बरला बरलि खालामनो थाखाय बैसोरनो सोर अधिकार होआमोन जिखि दायानो मावाथों मानो दायनिगिरिखौ बुनो थाखाय बिसोरनो सोर अधिकार होआमोन सोर थोनदों बिसोरखौ बेबायदि आइजोनि मोदोमावहाय आखाइ होनो बिनिखायनो आइजोनि मोदोमाव जायफोरा आखाइ होदों बैसोरनि हेंथायै आयेननि राहा लामा ला रायजोफोर बेखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरो रायजोफोर दाना फैदो मुन बसुमतारि बिथाङा टारजान गयारिनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लादो आं दिनै जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गासै नायगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायहरो जे आंनि जिखिनि मैया दाख्लै माने मैया आं जिबायदि प्रब्लेमाव गोलैनानै आङो सासे उकिल आरो सासे बिक्रम दैमारिखौ बुंफ्लांदों बे बुंफ्लांनायनि जाहोनानो जाहैबाय मा जेनेबा बिथांमोना जेसे सैथोनि मानसि बिथांखौ आं मिथिखायो माने गासै रायजोआबो मिथिखायो बिथांखौ आङो दा गुरै खावलायनो सानोदि बिथाङा बेसे मिथियो बेसे जाथिखौ लाखिनो सानो बिथाङा जेमान खोथा बुङा मानो बिथांनि खोथाया मोनसेबो रज'वाखै मैयानि दिनाव होननाया मानो होनबा बिथांखौ जोङो खोनानो मोनदों बिथां टारजान बर' आदा बिथाङा माने गान्जा सोबो हदाय मन्दिर मैना फुख्रि थालाय बबेबा मुसलपुर मन्दिराव थालाय आरो रायजो राजाफोर बड'लेण्ड बुब्लिनि गासै रायजो राजाफोरा नायगिरिफोरा जुदि मिथियाब्ला बिथांनि थैखौ बा ब्लाडखौ टेस्ट खालाम बिथांखौ नों गान्जा फाग्ला होननानै मिथिखागोन
आं दिनै जिबायदि थांखि लानानै फैदों आं रायजोखौ लानानैसो फैदों आंबो खासे रायजो लानानैसो फैनाय मानसि बे रायजो लाना फैनायाव बिथां टारजान बर'ना दैमारि आं बिथांखौ बुंनो थांलायला बिथाङा दिनै नुथारनाय आं देखदों नुथारनाय बिथाङा गान्जा फाग्ला खासे मेनलि खोथायानो गान्जा फाग्ला बिथाङा जिबायदि खोथा बुंदों बिथांनि गासै खोथायानो मिनिंलेस बेयो मोनसेबो खोथा नङा बेनि खोथाया मोनसेबो जायाखै बिथाङा मिनिंलेस बिथाङा गान्जा फाग्ला बिथाङा उकिल टारजान बिथाङा गान्जा फाग्ला मुसलपुर समस्यायाव जुदि डेभेलप खालामनो लादोंबा मुसलपुर समस्यायाव जुदि इयुन जोलैखौ जुदि मोजां खालामदोंब्ला निजे खासे उकिल जानानै बिथाङा मानो गान्जा सोबो गान्जाखौ टारजान बर'खौ आं खोथा होदों बिथाङा जिबायदि हुमखि होनाय बायदि आंखौ बुंबाय थादों बिथांखौ आं हुमखि होथाराखै बिथांखौथ' आं बुथारगोन होनाखै गासै बदल बुब्लिनि गासै ससियेल मिडियायावनो गासै आंनि नायनायखौ बयबो नुदों बिथांखौथ' आङो बुथारगोन बुङाखै बिथाङा खासे उकिल जानानै बिथाङा मानो आंखौ बुथारगोन बुंखो आंथ' बिथांखौ नुब्ला लामायाव नुबा आं होसोगोन होनना बुंदोंमोन खिन्थु होसोगोन होनबाबो आं बिथांखौ बुथारगोन होनाखै बिथाङा मानो निजिनो बुंना लादो बिथाङा मानो गिदो